दिनै 5 एप्रिल 2020 मायथाइ भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै 5 एप्रिल रबिबार हरनि 9 बाजियाव 9 मिनिटनि थाखाय न'नि गासै लाइटखौ अफ खालामनानै केन्डेल आलारि बाथि टर्च एबा मबाइलनि फ्लाक्सखौ फोजोंनो थाखाय बिथाङा बुंदोंमोन। बिथांनि बुंनाय बायदिनो आंबो बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनि सासे बिगोमा जानानै बिथांनि जा थिननाय भारतनि सासे प्रधानमन्त्रिनि थिननायखौ लानानै आंबो नै गासै गं 7टा केन्डेल जलायदों, जाहाथे जोङो जोंनि नै भारत हादराव जाहाथे कर'ना भाइरासआ थाबैनो जोबो। आं बेखौनो आनान गसाइनि सेराव नैबे केन्डेलखौ फोजोंनाय जाबाय। आनान गसाइनाव आर'ज गाबो जों बर'फोरनियाव जाहाथे सासेबो बर'नियाव कर'ना भाइरास बेरामा जाहाथे जाया, जेरैनो फैदोंमोन ओरैनो जोबलांजोबथों, थाबैनो जोबलांजोबथों। जोंनि आसामाव दा 26 सानियाव कर'ना भाइरास मोननाय जादों। आं बिथांमोननि थाखायबो आनान गसाइनाव आर'ज गाबो जाहाथे बिथांमोनाबो मोजाङै मोजां हामो आरो जाहाथे फिन गोदानै सासेबो जाहाथे जोंनि आसामाव बे कर'ना भाइरास बेमारा जाला। बे मोनसे जोबोर गिख्रंथाव बाथ्रा। बेनिखायनो गासैबो जोंनि बर' फिसाफोरा मानिनाया सोलिनाया मोजां। न'आवनो था, नोंथाङा गावबो मोजाङै था, न'खरनि मानसिखौबो मोजाङै थानो हो, समाजनि मानसिखौबो मोजाङै थानो हो आरो गासै बर' रायजो राजा एबा गासै हारिनि मानसिखौनो जोङो सेफआव थानो हो। जोङो न'निफ्राय जानला मानला नाङा बाङा खामानियाव जाहाथे ओंखारलांनानै जाहाथे जोङो बेमारखौ लानानै न'आव फैया, बेफोरबायदि दा खालाम प्लिज प्लिज प्लिज। आं न'आव थागासिनो दङ, गोबां सान जाबाय। जों नांगौ जायोब्ला आरोबाव थाबोनांगोन, खौसेयै जुजिनांगोन। आं फिन आनान गसाइनाव आर'ज गाबो जों बर'फोरनियाव जाहाथे रावनियावबो कर'ना भाइरास जाया। बे मोनसे जोबोर गिख्रंथावना भाइरास, गिख्रंथावना बेमार। बे बेमारा जायोब्ला हामनायानो जोबोर गोब्राब। इटालि बायदिया गोबां सुबुं थैबाय, आमेरिका बायदियाव गोबां सुबुं थैबाय, स्पेनाव गोबां सुबुं थैबाय, चाइनायाव गोबां सुबुं थैबाय। नाथाय जों भारत हादराव दा खम। बेनिखायनो जोङो सेफै थानांगोन। भारत सरकारनि बाथ्राखौ जों खोनासंनांगोन, आसाम सरकारनि बाथ्राखौ खोनासंनांगोन। बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय आङो आनान गसाइनाव आर'ज गाबो जाहाथे जों गासै बर' रायजो राजाया आलो गोजोनै थानो हायो। नै रायजोफोर, भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा जाबायदि बुंदोंमोन, आलारि बाथिबो फोजोंखांबाय। आलारि बाथिखौ फोजोंखांनायनि उनाव नै मबाइलनि जा फ्लाक्स बेखौबो होनो होदोंमोन नालाय, बेनिखायनो बेखौबो होबाय। नोंथांमोना गासैबो होदो होननानै आं आसा खालामो। गासै भारतनि 130 कौटि मानसिफोरा बे खामानिखौ मावदो होननानै आं मिथिबाय। मानो होनबा निउसफोरावबो नुबाय, खोनाबाय, गोबां खोनाबाय। जाहाथे कर'ना भाइरासआ थाबैनो जोंनि भारत हादरनिफ्राय जोबस्रांलाङो, बेखौनो आं आनान गसाइनाव आर'ज गाबो। प्लिज रायजोफोर गासिबो मानिदे, नरेन्द्र मोदी बिथांनि बाथ्राखौ गासिबो मानिदो होननानै आसा खालामो आरो मानिखागोन। बिथाङा जा बुङो बेखौनो जोङो मानिलांबाय था। 130 कौटि मानसिया जोङो देरहासारथारनांगोन। फाइट एगेइन्स्ट कर'ना भाइरास।